Hello guys, welcome my beauty point channel गासिबो फिन बराय थाबाय लोगोफोर दिनै नै पाठशालानि मेला दं आरोना दिनै माने लोखि माने रास फुजा आरोना बे माने दसे बेरायहैलायनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअ नोंथांमोननो पाठशाला टाउननि मेलाखौ दिन्थिनो नागिरदों आरोना नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नोंथांमोना नायलांबानो जाबाय मा होनो बेखिनियाव बर' गैया दै लोगोफोर सब माने एसामिस गोजा आरोना माने बर'फ्रा खम बेखिनिखै माने सब एसामिस गोजा आरोना टाउनाव नोंथांमोननो भिडिअ माने फुजाखौ जिखिनि हायो एसे देखायनो नाजासिगोन आरोना नोंथांमोना बिदिबा आंनि भिडिअ मोजां मोनोबा बिदिबा नायलांबाय थादो लेट्स गो लोगोफोर दा आं माने पाठशाला टाउनाव बेरायबाय दं आरोना मोनासियाव बेरायदों आरोना दिनै माने रास फुजानि गन आरोना माने तामान हिट जायो आरोना बेरायनो मोनासियाव माने दावरायफोरा नै समायना समायना दंखायो आरोना फालो फालो माने हाथा सिख्ला बेसे नायनो साफा साफा गुफुर गुफुर नै फुजानि गन आरोना पाठशाला टाउना नै बेनो लोगोफोर जोबोर मोजां आरोना नै बेयो जाहैबाय सिनेमा हल माने लामा गेजेराव गावदो आरोना टाउनाव सिनेमा हल खाथियावनो देनजार माने गासिबो बेखिनियाव माने गखायखौ बरायदोंमोन आरोना बेनि थाखायनो गासैबो जाथिफोरा ज' जानानै मोनसे रेलि खालामदों आरोना टाउन गेजेराव माने गासैबो जाथिया दं आसामनि जाथि माखाया रेलि खालामदोंमोन आरोना ज'नो A few moments later. फैसा जोबना दंलै उफाय गैया एसे दिहुननो र' सिख्लाफोरनो जागायनाय बाथ्रा दं सिख्लाफोरा माने जिर' सानो नै दंखायो सिख्लाफोर टेनसन खालामनाङा फुजा दिनाव एकदमबारे फ्रिखा आं जाय बेरायहैयो र' सिख्लाफोर टिजब एकदमबारे जिर' साननो नोंसोर आंखौ लाफा आइगा दिहुनलायबाय सिख्लाफोरनो जाहोनो जों फुजा जाग्रायाव मोनफैबाय आरोना नैबेनो मोजाङानो माने लाइट गैया खोमसिदों सिङाव ओरैनो एसे दसे मोनासिनि मेला नायनो फैदों आरोना मानसिया ओरैनो दंसाबो आरोना नै मानसि इखे मेला आरोना ओरै मेला दं नायनो र' मा दं माने गाबोननिफ्रायसो बांसिन मानसि जागोन आरोना नै दासो दखान माखाया सोरबाफोर नायनो फैबानो जाबाय लोगोफोर 15 दिनसो जायो आरोना माने दिनै फार्स्टखाय मानसि गैबां आरोना माने तामान हाग्रा दं नै बेफोरो तामान हाग्रा माने मोसौ बोरमा हाबा नालाय बेफोराव मुर्ति साजायजोबदों आरोना